दिनै जोंहा नैबे मालिकनि चेनेल मालिकनि ओमफ्राय मा होनगोन बेखौ बोरायनि माबा वेडिं एनिभार्सारि ओमफ्राय केकआ बोरो केक हानो केक नांलाया केकलाय आदसा हे बरिया बेखौनो ओरै ओरै हासिगोन आरो ना सिखाया मा बे पावखौबो हागोन नामा बेखौ जानोसै दा जागोन भैरबकुन्दआव फैदों जोङो केक हानो मालिकनाव केक हानो फैदों जोङो केकआ ओमफ्राय नै आखाइजों एसे फिसा आरो जेनेबा दे नायनोसै माबायदि जायो नङा होमबा माबायदि मोनदों दिनैनि दिनाव मोजां मोनदों ना दिनै जों बहा फैदों भैरबकुन्दआव अ नै भैरबकुन्दनि माबाया सेम्बोला सिगनेसार हाजो जाबाय दै खोमोरदो दे नै जों फिनबावबायसो माथो 자구 나냐 그타기야 그거 안 줘도 내려 힘을 쓰라고 야, Dasar dong. Mana sailingnya na dulu. Sailingnya hantu mbak. Nggak nunggu, jaga kalau kau di deh, Korea. 맛이 크림. 자는 크림 군 말아 나 봐. 네. Happy anniversary. Jangan. Dia dulu dia. Gasnya weh. 너 양쪽 시켜볼게. Dasar dong.